दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि बड'फा हाउसआव मोनसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों आथिखालाव जि सोलोंथाइनि माखासे जेंना नुजादों बिनि सायाव जों स्पष्ट बुंनो नागिरदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे कर'ना भाइरास आरो कभिड-19नि थाखाय 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जि आनजाद बे आनजादखौ खुंफुंनो हानाय जायाखिसै, जायनि थाखाय अल्टारनेटिभ मोनसे मेथडनि गेजेरजों फरायसालिफोरानो माखासे इभालुएसननि गेजेरजों रिजाल्ट प्रिपेयार खालामनानै सेबा आरो काउन्सिला रिजाल्टखौ डिक्लेयार खालामदों। आरो बेयाव जों नुबाय जे गासै 3,77,000 बांसिन फरायसा फरायसुलिया नैबे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय 93 पइन्ट सामथिं, आरो हायार सेकेन्डारियाव 2,46,000 बांसिन अर्थात 98% फरायसा फरायसुलिया उथ्रिसार जाबाय। आरो दायो बे समाव जोंनि हायार सेकेन्डारि जुनियर कलेज आरो डिग्री कलेजफोराव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो डिग्री फार्स्ट सेमेस्टारनि एडमिशननि सम। आरो दायो गोबां स्कुल कलेजाव एडमिशननि थाखाय फर्म फिलआप जागासिनो दङ, एप्लिकेसन लानाय जागासिनो दङ अनलाइन। आरो बेयाव जोङो गोबां प्रिन्सिपाल हायार सेकेन्डारि आरो कलेजनि बिथांमोनजों जों सावरायबाय, फोरोंगिरिफोरजों जों सावरायदों। आरो दा जिखिनि फर्मनि साबमिसन सोलिबाय थादों बे समाव जों नुनो मोनबाय जे मोनसे कलेजाव मोनसे हायार सेकेन्डारियाव 500निफ्राय लानानै 800, 1200 आरो डिग्रियाव 2100 गाहाम माने फर्म बेयाव जमा जादों। आरो जायनि थाखाय दिनै बै कलेजफोराव जिहेथु साफिसियेन्ट क्लासरुम गैया, थाखो खथा गैया, आरो साफिसियेन्ट नाम्बार अफ टिचार गैया, बिनि थाखाय नैबे इनटेक केपासिटियाबो जिहेतु खम, बे मोनथाम जेंना बेयाव नुजादों। इनटेक केपासिटिया खम, थाखो खथानि खम आंखाल, आरो गुबुन फारसेथिङै फोरोंगिरिनि आंखाल। गोबां कलेजाव क्लासरुमनि अभाबजों लोगोसे बेयाव गोबां पस्ट माने टिचारनि पस्टआ भेकेन्ट जानानै दङ, प्रफेसारानो जा बा नोङो ओरै टिचारानो जा। दा बेखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारखौ जों खावलायनो नागिरदों, आसामनि सोलोंथाइ बिफान आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ, जे बिथांमोना मोनसे निर्देश जारि खालामदों बे 20% सिटखौ इनक्रिज खालामना बारायनानै होनाय। दा जुदि 100टा इनटेक केपासिटि दङबा 20% जुदि बारायोब्ला बेयाव 120ल' जागोन। 200टा इनटेक केपासिटि दङब्ला 20% बारायोब्ला 240 जागोन। बेखिनिया जिहेतु साफिसियेन्ट नङा। आरो बेबायदि इनटेक केपासिटियाव जथेस्थ फरायसा फरायसुलिया एडमिसननिफ्राय बन्सित जागोन। आरो जों लुबैयाखै जे जायफोरा उथ्रिसारबाय, कभिडनि थाखाय कर'नानि थाखाय आनजाद जायाखिसै, जायफोरा उथ्रिसारबाय बिथांमोननि दाय नङा, जिहेथु बेयो मोनसे महामारिनि सम, पेन्डेमिकनि सम। दा बेखायनो जों खावलायदों जे आसाम सरकारा बिखेक बेबस्था लानायनि गेजेरजों इनटेक केपासिटिखौ 500 जा 1000 जा, जेराव जेरै एडमिसन लानायनि बेबस्था थायो बा फरायसा फरायसुलिया फरायनो नागिरो बै जायगायावनो फरायनो हानायनि बेबस्था खालामनांगौ। सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों बिनि सायाव बिसेस मोनसे इनिसियेटिभ लानांगौ। आरो जोंनि जि माने गोजान जायगायाव बा रिमट एरियायाव थानाय बा गोग्लैसोनाय एरियायाव थानाय फरायसा फरायसुलिया एडमिसननिफ्राय जाहाथे बन्सित जाया, बिनि थाखाय बे बाथ्राखौ नोजोर लाखिनानै जों आसाम सरकारखौ खावलायदों। आरो रावबो फरायसा फरायसुलिया जाहाथे एडमिसन मोनै जानानै फरायनो जाहाथे थालाङा बा फरायनायनिफ्राय बन्सित जाया, बेखौबो नोजोर लाखिनो थाखाय जों खावलायबाय। गोजोनथों। मेट्रिकआव गासै प्राय 30,000नि खाथि माने 29,000 सामथिं माने बेयाव फेल माने रिजाल्ट फैदों। आरो हायार सेकेन्डारियावबो माखासे दङ बेबायदिनो, हायार सेकेन्डारिनिया खम। दा बेयाव मेट्रिकनि बेलायाव बर' मिडियामनिफ्राय जों नायदों 784नि खाथि बे आनजादाव फेल जादों। आरो फेल जानायनि जाहोनफोरखौ जों जेब्ला बिजिरनानै नायो, स्कुलफ्रा बुंदों गोबांनियाव गोबां डाटा तथ्य क्लास 9नि बेबायदि गैयामोन। आरो जिहेतु स्कुलानो फुल अथरिटि बे रिजाल्ट डिक्लेयार खालामनायनि बेलायाव, दा फरायसालिया सोर फरायसानि सायाव माबायदि रिजाल्ट डिक्लेयार खालामनांगौ बिनि सायाव बिथांमोना नायबिजिरदों। नाथाय जोङो लुबैदोंमोन जे फरायसा फरायसुलिया जाहाथे रावबो फेल जाया, खारन 90 एबभ मोननायाबो आनजाद होआखै, आरो जायफोर फेल जादों बा 30% मोनदों बिसोरबो आनजाद होआखै, बयबो माने समान। दा मा जाहोनाव फेल जादों बेखौ फरायसालिफोरा मिथिगोन। दा जिहेतु रिजाल्टआ ओंखारबाय, दायो जायफोर सेटिसफाइड नङा, जायफोर सन्तुष्ट नङा,
बिसोरखौ रि एग्जाम होफिननायनि थाखाय फर्म फिलापआ अलरेडि जोब्बाय आरो बे बेलायाव जोङो आसामनि सेबाखौ जोङो बुंदों खावलायदों जे जायफोरा अलरेडि पास जाबाय बिसोरो बांसिन नम्बर मोननो लुबैयो बिथांमोना आनजाद लिरगोन बिथांमोननि बे गावनि अथरिटिनि सायाव थाबाय नाथाय जायफोरा फेल जाबाय गोबाङानो मोनसे मोननै साबजेक्ट फेल जादों मोनथाम फेल जादों आरो बे फेल जानाय साबजेक्टनि मार्क्सआबो 1 नम्बर 2 नम्बर 3 मार्क्सनि थाखाय बिसोर फेल जादों दा बेखायनो मोनसेनिफ्राय मोनथामसिम मोनसे मोननै मोनथाम बेखौ कम्पार्टमेन्टेल बा बेटारमेन्ट होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जाहाथे बिसोर हल साबजेक्ट होनो बाध्य जाया दा सेबाया मोनसे फर्मुलायाव बुंबाय थादों जे जि मोनसेयाव फेल जा मोननैयाव फेल जा बा हल साबजेक्ट फेल जा बिसोरो गासिबो साबजेक्टखौ होफिननांगोन होननानै बुंबाय थादों नाथाय जों खावलायदों दा सेबाया बिनि सायाव मा नायबिजिरो बे उननि समावसो सोनारगोन गासिबो फरायसा फरायसुलि जायफोर फेल जादों आरो रिएपियार जागोन आनजाद लिरफिनगोन बयबो गोसो होनानै फराय 1-1.5 मासनि गेजेराव आनजादा जागोन आरो मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय नाजा बेखिनिखौनो जों एबसुनिफ्राय खावलायबाय आरो जों सेबाखौबो खावलायगोन जे जाहाथे हायोब्ला जायफोरा बेटारमेन्ट माने होफिननो गोसो बिसोरखौ जाहाथे साबजेक्टखौ खमायनानै होयो बिनि सायाव जों रायलायगोन नाथाय बयबो जाहाथे प्रिपारेसननि थाखाय जाहाथे रेडि थायो आं बेखौल' खावलायबाय मर्निं शिफ्ट आरो इभिनिं शिफ्टनि मोनसे मेथड गोबाङानो जोंनो होदों साजेसन होदों आरो बे मेथडजों जोङो थांनो हायो आरो बिनि उनाव फोरोंगिरिनि जिहेतु आंखाल दा बेखायनो पार्ट टाइम बा नोङो टेम्परारि फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों देग्लाय बोसोरसेखौ फोरोंनायनि बेबस्था खालामनांगौ आरो जायनि गेजेरजों जोंनि जेंनाया जोबगोन नाथाय बेखौ खालामनो थांनायाव आसाम सरकारा फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनाय आरो नैबे क्लासरुम मेनेजमेन्ट खालामनायनि थाखाय जिखिनि खरसा नांगौ बे खरसाफोरखौ आसाम सरकारा बेखौ बहन खालामनांगोन बा फाइनान्सियेल एसिस्टेन्स स्पेसियेलि जिहेतु प्रभिन्सियेलाइज आरो गभर्नमेन्ट जिखिनि हायार सेकेन्डारि कलेज दङ बेयाव फ्रि एडमिसन जायो खुनु फरायसा फरायसुलिनिफ्राय रां लानाय जाया दा बेखायनो बै कलेज आरो हायार सेकेन्डारिफोरा जुनियर कलेजफोरा जाहाथे बे माने फोरोंगिरिनो बेथन होनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जिखिनि थासारि नुजागोन बेखौ जाहाथे बिथांमोना बहन खालामनो हायो बिनि थाखाय आसाम सरकारा स्पेसियेल पेकेज बिथांमोननो होनांगौ आरो गुबुन फारसे डिग्री फार्स्ट सेमेस्टारनि थाखायबो गोबां स्टुडेन्टआ एप्लाइ खालामदों बेयाव साइन्स लेबरेटरि आरो बाखि प्रेक्टिकेल जिखिनि साबजेक्ट दङ बिनि थाखाय लेबरेटरिनि जिखिनि कस्टिं दङ बेखौबो होनांगोन गुबुन फारसेथिङै प्राइभेट कलेजफोर दङ भेन्सार कलेजफोर दङ बे बाथ्राखौबो जोङो नोजोर होनांगोन आरो बै प्राइभेट कलेज आरो भेन्सार कलेजफोरा जाहाथे मेक्सिमाम फिस बिथांमोना लाया मिनिमाम आरो मेक्सिमामनि गेजेराव जिखिनिया माने रिजनेबल एमाउन्ट बे एमाउन्टखौ बिथांमोना जाहाथे लानानै एडमिसन आरो इनटेक केपासिटिखौ बारायनानै होयो आरो मेक्सिमाम जुदि फिस लानाय जायोब्ला बे फरायसा फरायसुलिनि बा गार्जेननि सायाव गोहोम गोलैगोन आरो जायनि थाखाय मोनसे जेंना नुजागोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैया